जुवा गेलेफुबाय थानाय समावनो पुलिसा सानै जुवारिखौ हमनो हादों। माखासेया खुनु रोखोम खारखोमानानै गदों। बे समाव रायजो बड'लेण्ड स्टुडिय'निफ्राय आं सोमदोन बसुमतारी। जुवा गेलेनायनि हेंथायै पानबारि पुलिस बिफाननि गोख्रों सिग्रोमनायखौ जों बे समाव नुनो मोन्दों। जों मिन्थिगौ रायजो नाङैनो सामा फुजानि सोलिफुबाय थानाय समावनो माखासे दुथां आखुनि जुवारिफ्रा मोना जानाय लोगो लोगोनो जिरायो जुवानि आड्डा। बेनि गेजेरावनो बिजनीनि पानबारि थाना पुलिस बिफाना माखासे जुवा गेलेनाय जायगाखौ सिग्रोमनानै गोबां जुवाजों लोब्बा थानाय बेसादफोरखौ जब्द खालामनायजों लोगोसे थांनाय मोनानि समाव धलादन्दानिफ्राय सानै जुवारिखौ पुलिसा हमनो हादों। पानबारि थानानि असि साधन दत्तनि दैदेननायाव हमजानाय सानै जुवारिनि मुंफोरा काजल सरकार आरो मानिक देबनाथ। हमजानाय सानै जुवारिनिफ्राय गंथाम मबाइल, पास बिलाइ, नोगोद 3200 रांखौ पुलिसा जब्द खालामदों। बेसोरजों लोगोसे गेलेफानाय जुवारिफोरा खुनु रोखोम खारग'नो हायो। मिथिनो मोननाय बादिब्ला हमजानाय सानै जुवारिफ्रा जायगानिनो सुरिया बर्मननि न'आव जुवा गेलेबाय थानाय समावनो पुलिसजों हमजादों।